नोंथांखौ आंनि लस्मि बसुमतारी इउटुब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव बरायग्रोनाय थाग्रोबाय आरोखि। स' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। नै आं दा बेलासिनि फोथाराव खारहैनो थांनो नागिरदों आरो। जों सानैल' खारदों, मैयानिफ्रायसो खारजेनदों आङो, ओमफ्राय सासे लोगोआ खारबाय थायो आरोखि, ओमफ्राय आं मैयानिफ्रायसो खारदों, माने देहाया फ्राद मोननायनि आरोखि। आयु माथो फोथारावबो बलसो गेलेदों। बे फोथाराव बल गेलेग्राफोर थांबासो जों खारो नालाय, ओमफ्राय दा नै फोथारा लोगोफोर। दा आङो बल गेलेग्राफोर थांसान्दि जोंनि मामि मोनहा निजोरा दैयाव माबा ना गुरहैदों आरोखि, बेखौ नायग्रोनोसां, ओमफ्राय दा बायह्रा थाबोनोसै आरोखि। नोंथांमोना नायलांबाय थादो। आं थाबायगासिनो। नै फोथाराव बल गेलेगासिनो, बेयावनो खारो आरोखि जोङो। दा खारनोसै, बायह्रा थालांसै, मामिमोनजों थांग्रोनोसां। आयु सारदोंसो, माथो जेखाइ लाबोदों गुरनो। सारदोंसो नै, बे जोंनि लोगोनि बिमा, ओमफ्राय जोंनि मामि। सोर सोरथाय आंथ' मिन्थियामोन, आब'नावसो सोंनानै फैदों नालाय। नै लाब जेजों हदों साथाम, आनै जोंनि मामि। मोनबाय। आयु ना फिथिख्रि। मोनगारदों माथो ना फिथिख्रि। बेलाव गैया हो खारलायखो बेयाव नों हगासिनो नंखाना नंगौथाय जेखाया मामि लाबोदों लासिं सिं रानै हाब मोनबायबो नै लेट देम देम सेरनैसो गोलैसिगोन दा ना फिथिख्रि गोजा ने बोथिया ना दुथुमाय ना मा होनो ना मावा नास्राय खारनोसो फैदोंमोन जोङो दैयानो गुबुंले जाजोब्बाय
गाज्रिनायखौलाय जोंहालाय बागदावबाय नालाय मोजांमोनलाय साफ्रिखौमोन आयो आसि थाइसेजों ना हमनोबो रोङा आयै नानि बायदि खेलायलाय मा बारग'जोब्बाय बारलांबाय बाल्थिङाव दोनथ'नानै लायदोरा एसे बोरैबाथार ओरैनो थाबायनानै थांनो नागिरो जेखाइखौ लायलाय बाजै थां आयै नास्राय गिदिरथारलै लाथ'नो आं जेखाइ लायनो नास्रायखौ मोनासै जानो मासे मोनासै सियाव हाबखोना माखौ बोखांनायनि देलाय नाया गैयाबाथाय नोंनो जाजोबदों थांनोसै नै जिया थनखाबाय थांनोसै मोनाथारबाय खारहैनोसै एबार फोथाराव भिडिअखौनो मोजां नुवासै मोनानानै लोगोफोर फैद' जा मोजांनो जोंनि निज्लागुरिया दै सेर सेर जोंनि बर' गामि दैया बथि जादोंसै आरो बै अन्थाइसिम मोनहैलायनाय गिदिर देरबोयो आरोखि दैया लोमसावजोबो थांबायदां मोनानानै भिडिअखौ मोजां नुवासै लोगोफोर थेवब्लाबो अननानै नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय फोथारा मोनखानोसै फैबाय नै ओमफ्राय मानसिफोर खारग्राफोरबो दंदां खारनोसै
नोले हामा आमानो नोसै रब्रा आंनाल' मुखा गाननानै सिखारो एक्सारसाइज खालामगोनसै रा ओमफ्राय आं खालामबाय र' बुक डाउनबो होनांगौ बिदि नङा गालांबाय आंखौ नै लोगोफोर मोनाबायबा भिडिअखौ मोजांबो नुला आं खारनोसै आरो लोगोफ्राबो खारबाय थ' आं भिडिअखौ दिनै बिसिमावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर उनाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय